बे समाव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। हादराव फिन गोसारदों कभिडआव गोदान भेरिएन्ट फैनाया जोबोद गिख्रंथाव फैदों, जायनि जाहोनाव से सप्तायावनो सा 122 सुबुंफोरनि जिउ गोमानायनि खौरां मोनदों। नोंथाङा जुदि लोमजानाय, गगा मोननाय आरो देहाखौ मोजां मोनाखैब्ला थाबैनो फाहामथाय ला। नंगौ, गोजां बोथोरनि गोसारनाया बांनायजों कभिडनि केसफोराबो बांगासिनो दं। हादराव फैदों कभिडनि गोदान भेरिएन्ट। इउकेआव गोदान भेरिएन्ट XCC गोसारनाया बांगासिनो दं होननानै बे समाव खौरां मोननाय जादों। आरो सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला थांनाय माखासे सानफोराव 1081 सुबुंफोरा गोदान भेरिएन्टजों गोहोम गोग्लैदों। बे कभिडनि गोदान भेरिएन्टनि जाहोनाव इउकेआव सावस्रि रैखाथि एजेन्सियाबो गासै सा 122 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां होदों। बेनिखायनो नोंथाङा लोमजानाय, गगा मोननाय जादोंब्ला सांग्रां जा आरो थाबैनो फाहामथाय ला। बे समाव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। हादराव फिन गोसारदों कभिडआव गोदान भेरिएन्ट फैनाया जोबोद गिख्रंथाव फैदों, जायनि जाहोनाव से सप्तायावनो सा 122 सुबुंफोरनि जिउ गोमानायनि खौरां मोनदों। नोंथाङा जुदि लोमजानाय, गगा मोननाय आरो देहाखौ मोजां मोनाखैब्ला थाबैनो फाहामथाय ला। नंगौ, गोजां बोथोरनि गोसारनाया बांनायजों कभिडनि केसफोराबो बांगासिनो दं। हादराव फैदों कभिडनि गोदान भेरिएन्ट। इउकेआव गोदान भेरिएन्ट XCC गोसारनाया बांगासिनो दं होननानै बे समाव खौरां मोननाय जादों। आरो सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला थांनाय माखासे सानफोराव 1081 सुबुंफोरा गोदान भेरिएन्टजों गोहोम गोग्लैदों। बे कभिडनि गोदान भेरिएन्टनि जाहोनाव इउकेआव सावस्रि रैखाथि एजेन्सियाबो गासै सा 122 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां होदों। बेनिखायनो नोंथाङा लोमजानाय, गगा मोननाय जादोंब्ला सांग्रां जा आरो थाबैनो फाहामथाय ला।